गोजोन्थों गुड मर्निं एभ्रिवान जोंनि बिटिसिआ मा जानो थांगासिनो दङ बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनो सानदों। दिनै जोंनि बर' हारिखौहाय गुबुन हारिया नैबे मुस्लिम हारिया आङो डाइरेक्ट बुंहरबाय मानि थाखाय जों जिनाहारि खालामबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों रायजो राजाफोर। नोंथांमोनहा गोबांथार ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों जानो हागौ नै थुसि बिलावहाय सासे 13 बोसोरनि आरो सासे 16 बोसोरनि गथ'खौ जिनाहारि खालामनायखौ जोङो नुनो मोनलायबाय। नैबेनो जाहैबाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय खौसेथि गैयै आरो जोंनि बर' हारिखौ बासायनो थाखाय मोनसेबो आफादा स्ट्रं गैयैनि थाखाय जोङो नाख्रेब जानायखौ जोङो नुनो मोन्दों। सिगांनि समाव जेब्लानाखि बिएलटि दंमोन बे समावहाय साख्रि मावफैनोनो थोर थोर गियोमोन जोंनि जायगायावहाय आरो नैबे एनडिबिनि सिगां समावहाय गोबांथार बिजनेसमेन जोंनि बर'फोरखौ सोबख'नानै जाग्रा बिथांमोनहा गियोमोन। नाथाय दिनैहाय जोंनि आफादफोरा लोरबां जाजोबनायजों लोगोसे गावजों गाव गासैबो सैलायै गाद्दिखौ लानानै नाख्रेबलायनायनि गेजेरजों दिनै बर'आ अलखदाव जानो थांगासिनो दङ। रायजो जानायाव जेरेखम जोंनो सिखा रुवाफोर नांगौ जोंनि गावनि हारिखौ बासायनो थाखाय जाथिखौ बासायनो थाखाय मा नांगौ नोंथांमोना कमेन्ट खालामहर। रायजो राजाफोर सेफटि खालामनो थाखाय जोंनो माखासे जोहोलावफोर नांगौना नाङा? आङो मोनसे आफाद दानांगौ बेबायदि बाथ्राखौ बुङाखै दै। रेडि थानांगौ जोङो सब समाय एलार्ट। जोंनि सिङावहाय गुबुन हारिया मा खालामगासिनो दङ बेखौ जोंनि बर'नि माखासे इन्टेलिजेन्ट मानसिफ्रा साननांगौ रायजो राजाफोर। जोङो दिनै प्रमद बर'खौ जोङो सालायनो हायै मानगोनां बिथांखौ जोङो नुनो मोन्दों सालायनो हायाखै। मानो होनदोंब्ला दिनैहाय जोङो नांनानै मोननाय जोंनि बे बिटिसिआ नांनानै मोननाय रायजो राजाफोर दिनै बे नांनानै मोननायखौनो दिनै प्रमद बर'आ फाननानै जाजोब्बाय नामा? एग्जाम्पल हिसाबै दिनैहाय जोङो आउट अफ बिटिसिनिफ्राय 6 जन हिन्दी टिचार मोनफैदों जोंनि बिटिसिआव गैयामोन नामा? जोंनि गसाइगावआवहाय मोनसे MA BA हिन्दी मिडियाम जानानै बोसोराव गैयाब्लाबो 20-25 जन स्टुडेन्टआ ओंखारो बिथांमोननो होनो हायोमोन। दिनै आउट अफ बिटिसिनिफ्राय फाननानै जाहरनाय बेखौसो जोङो नुहुरदों रायजो राजाफोर। आरो दिनैहाय जोङो एपइन्टमेन्ट होनायखौ जों नुनो मोन्दों जायफोरानाखि मेरिट बेसिसावहाय मार्क हिसाबै नायोब्ला दिनै जायफ्रानाखि हाइ लेभेलाव दङ बिथांमोनखौसो मोन्दों जोङो मोननायखौ आरो जायफ्रानाखि हाइ लेभेल बिथांमोना मोनाखै जोङो बेखौ नुनो मोन्दों। ल' लेभेलफोरनियासो मोननायखौ बेखौनो जों नुनो मोन्दों। प्रमद बर'आ फैलार जानायखौ जों नुनो मोन्दों। सेलेक्सन कमिटि खालामनानै दोनदों बे राजनितिकसो रायजो राजाफोर। सेलेक्सन कमिटिया माब्लाबाबो बेखौ नायाखै। दिनै सेलेक्सन कमिटि दङब्ला बिथांमोना दिनै मानो रोखा रोखा गासैखौबो बुंनो हायाखै? रोङै मानसिफोरखौ सेलेक्सन कमिटियाव दोनोब्ला थाखा नाजावग्रा कमिटिसो होननानै जोङो बुंनो हागौ। बिथांमोना जानो हागौ थाखा नाजावग्रा कमिटिसो दानानै होदों रायजो राजाफोर। बेखौसो जों नुहुरो रायजो राजाफोर। नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। नोंथांमोनहा मा बुजिदों? नैबे सासे साख्रि मोननाय आरो सासे साख्रि मोनै नोंथांमोनहा बिथांमोननि भिडिअ क्लिपखौ खोनासंनायनि गेजेरजों नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। बिथां मा बुंदों आरो जोंनि हारिया मा अलखद जानानै दङ सेफटि खालामनो थाखाय मा नांगौ नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। रायजो राजाफोर दिनै जोङो नुनो मोन्दों प्रमद बर'आ टटेलि पस्ट अफिस गुरफेला बायदि पस्ट अफिस 11:30-12:00आवसो खुलियो रायजो राजाफोर। 1टा-2टायावनो बे मोजां सरखार खुंनाय मोजां अफिस सालायनो हानाय नामा रायजो राजाफोर? दिनै गसाइगाव बायदि सार्केल अफिस रेगुलार अफिसार मोना। दिनै डिआफअ अफिस बायदि दिनैहाय माबा बेफोरखौ जोङो रेगुलार अफिसार मोना सासेबो। सासे एसिस्टेन्ट था नोङो मोनसे डकुमेन्टस लायनांगौब्ला 10-12 दिन थाबायनांगौ रायजो राजाफोर। होमब्ला बे प्रमद बर'नि फैलार रायजो खुंनाय नङा सरखार सालायनाय नङा रायजो राजाफोर। सासे भिडिअखौ लोगो हमनांगौब्ला सासे एसिस्टेन्ट दोन 1 सप्ता गाहाम लोगो हमनांगौ रायजो राजाफोर। आरो गोबांथार बेबायदिनो जोङो नुनो मोन्दों केलेंकारि एखेबारे मोजां सरखार खुंनो हायै मोनसेबो अफिसखौ मोजां सालायनो हायै बिथांमोनखौ जोङो नुनो मोन्दों रायजो राजाफोर। बेबायदिनो बिथांमोना सेमिनार खुङो नाथाय मोनसेबो साक्सेस जानायखौ जोङो नुनो मोनाखै। आंनि नोजोरजों नोंथांमोना मा नुदों? आं दिनै प्रमद बर'नि सापर्टार नङा दै रायजो राजाफोर। आं आम आदमि पार्टिनि रायजो राजाफोर। आं आम आदमि पार्टिखौ जोंनि बिटिसि एरियायाव लाबोजेननाय आं कनकेश्वर हाज'वारि रायजो राजाफोर। नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। मानि थाखाय आङो थांनाय जोंनि हारिखौ बासायनांगौनि थाखाय जाथिनि थाखाय आङो थांनाय इलेक्सनाव आम आदमि पार्टिनिफ्राय सासेबो जोंनि बिटिसिआव केन्डिडेट होआखै। अब्ला साननानै नाय जोंहा हारिनि थाखाय मा सेन्टिमेन्ट दङ रायजो राजाफोर। नोंथांमोनहा खोनासंनानै नायलांदो नैबे सानै स्टुडेन्टआ मा होनदों। আমি
প্ৰশাসনক আমি আহ্বান জনাইছো যে সোনকালে 3জনটো ধৰা পাইছো। আমি এতিয়া শুনিছো 3জন যোনে যোনে ধৰা পাইছে ইহঁতে আইন মতে সাজা পাব লাগে, ফাঁসি হ'ব লাগে ইহঁতৰ। আৰু এনেকুৱা যাতে ৰেপ আৰু মানে মাইনৰক এনেকুৱা কৰাটো মানে এনিমেল থিংকিং, ইহঁতৰ এনিমেল মেণ্টেলিটি বিলাকে এনেকুৱা কৰিব পাৰে। ইয়াত কোনো ৰিলিজন নাই, ইয়াত কোনো জাতি নাই, কোনো কাষ্ট কমিউনিটি কনচিডাৰ কৰিব নালাগে। ৰেপিষ্ট আৰ নট হিউমেন বিংছ। আৰু এনেকুৱা যোন মানে মাইনৰ ছোৱালীবিলাকক এনেকুৱা ৰেপ কৰাটো এইটো মানে হিউমেন নেচাৰৰ মানে লাইন পাৰ কৰি দিছে। ইহঁতে মানে এনিমেল হয়, এনিমেলে এনেকুৱা নকৰে। মানে ইহঁতক সোনকালে আৰু যোনে যোনে আছিলে বাকী ধৰিবৰ কাৰণে সোনকালে 24 আৱাৰ্ছত ইহঁতক ধৰিব লাগে। আৰু ধৰি পেলাই ফাৰ্ষ্ট ট্ৰেক এইটো কেছটো চলাব লাগিব কোৰ্টে। আৰু একৰ্ডিং টু দ্য এট্ৰচিটিজ এক্ট, ST এট্ৰচিটিজ এক্ট, কেছটো ইয়াৰ প্ৰভিজন দি যাব লাগিব। ফাৰ্ষ্ট ট্ৰেক কোৰ্টত এইটো সাজা হ'ব লাগিব, স্পেচিয়েল ট্ৰায়েল হ'ব লাগিব, DSP আণ্ডাৰত এইটো ট্ৰায়েল মানে কেছটো চলিব লাগিব। ইনভেষ্টিগেশ্যনটো মিনিমাম DSP ৰেংকৰ আণ্ডাৰত চলিব লাগিব। আৰু সোনকালে সাজা হ'ব লাগিব। আৰু আমাৰ সমাজত যাতে এনেকুৱা নহয়, আমাৰ মানে ছোৱালীবিলাক ছোৱালী নহয় নেকি, ট্ৰাইবেল ছোৱালীবিলাক ছোৱালী নহয় নেকি, হিউমেন নহয় নেকি? মানে যাহা তাক বা মানে এনেকুৱা ঘৰৰ পৰা ওলাই পেলাই মানে গাড়ীত ভৰাই পেলাই মানে আলুৰ ৰিষ্টা মানে লৈ যাই পেলাই মানে ৰেপ কৰিব, এইটোতো মানে কিবা নহয়, যুক্তি কথা নহয়। আৰু এনেকুৱা যদি আমাৰ সমাজত এনেকুৱা যদি দুৰ্ঘটনা ঘটি থাকে, মই এজ এ বড়ো নেশ্যনেল ষ্টুডেণ্টছ ইউনিয়নৰ ভাইচ প্ৰেচিডেণ্ট হিচাপত মই এইটো ৱাৰ্নিং দিছোঁ। যদি প্ৰশাসনে একো এইটো মানে আমাক প্ৰটেকশ্যন দিব নোৱাৰে, ট্ৰাইবেলবিলাকক প্ৰটেকশ্যন দিব নোৱাৰে, তেনেহ'লে আপুনি এৰি দিয়ক, আপোনাৰ যোনটো ডিপাৰ্টমেণ্ট আছে এৰি দিয়ক। আমি আমাৰ নিজৰ প্ৰটেকশ্যনটো কৰি ল'ম। BTC এৰিয়াত আমি বড়োবিলাক আমি নিজৰ প্ৰটেকশ্যনটো আমি নিজে কৰি ল'ম, যদি আমাক প্ৰটেকশ্যন দিব নোৱাৰে। ধন্যবাদ। যেহেতু কালপ্ৰিট আছে, বাকী পলাই আছে, তেওঁলোকক ধৰিব নোৱাৰিলে আন্দোলন কৰাৰ আপোনালোকে সম্ভাৱনা আছে নেকি? 24 ঘণ্টাটোতো ইহঁতে ধৰিব লাগিবই। আৰু 24 ঘণ্টাৰ ভিতৰত যদি ইহঁতে ধৰিব নোৱাৰে, আন্দোলনটোতো হ'বই। আন্দোলনটো 24 ঘণ্টাৰ আগতে হ'ব। এইটো আমি এটা ৱাৰ্নিং দিছোঁ। আন্দোলনটো 24 ঘণ্টাৰ আগতে হ'ব। আৰু 24 ঘণ্টাৰ পিছত যদি নধৰে, এই আন্দোলনটো মানে আপুনি চাওক অল ইণ্ডিয়া লেভেলত আমি লৈ যাম। এইটো ভেকেঞ্চি আছিলে 2023 জুন মাহৰ আগলৈকে। সেই ভেকেঞ্চিখিনি আমি ফিল আপ কৰাৰ কাৰণে আজি আমি ইয়াতে এখন সভা অনুষ্ঠিত কৰিলোঁ। আৰু ইতিমধ্যে চেৰিমনিয়াছলি আমি আমাৰ নিযুক্তিপত্ৰ বিতৰণৰ কামখিনি আমি এইমাত্ৰ শেষ কৰিলোঁ। এতিয়া আমি বাকী যিখিনি আমাৰ যিটো আচল প্ৰক্ৰিয়া নিযুক্তিকৰণৰ পত্ৰখন দিয়াৰ কাৰণে সেইটো এতিয়া আমি আৰম্ভ কৰিম। তো আমি কি ধৰণে আমি এই চিলেকশ্যনটো কৰিলোঁ সেই বিষয়ে আমি অলপ অৱগত কৰাব বিচাৰিছোঁ। আমি প্ৰথমতে আমি কেণ্ডিডেটসকলৰ পৰা তেখেতসকলৰ পৰা আমি এপ্লিকেশ্যন বিচাৰিলোঁ। তেওঁলোকে এপ্লিকেশ্যনৰ লগত তেওঁলোকৰ যিখিনি এডুকেশ্যনেল কোৱালিফিকেশ্যনছ আছে গোটেইখিনি তেওঁলোকে ছাবমিট কৰিলে। সেইখিনি পোৱাৰ পিছত আমি এখন লিষ্ট বনালোঁ। ড্ৰাফ্ট লিষ্ট এখন বনাই সেইখন আমি পাব্লিছ কৰিলোঁ। সেইখন পাব্লিছ কৰাৰ পিছত আমি কেণ্ডিডেটসকলক আমি ফিজিকেলি আমি তেওঁলোকক মাতিলোঁ, তেওঁলোকৰ অৰিজিনেল ডকুমেণ্টছখিনি ভেৰিফাই কৰাৰ কাৰণে। আৰু অৰিজিনেল ডকুমেণ্টছ ভেৰিফিকেশ্যনৰ সময়ত কিবা কিছু যদি আঁসোৱাহ আছিলে সেই আঁসোৱাহখিনি দূৰ কৰি পেলাই তেখেতসকলৰ গোটেই ডকুমেণ্টছখিনি তেওঁলোকৰ যি আমাক তেখেতসকলে শিক্ষাগত অৰ্হতাৰ প্ৰমাণ পত্ৰকে ধৰি যিখিনি দিছিলে গোটেইখিনি আমি চালি জাৰি পুংখানুপুংখৰে চালি জাৰি চাই আমি ফাইনেল আমি এটা লিষ্ট এটা বনালোঁ। আৰু সেই লিষ্টটো সম্পূৰ্ণ মেৰিট বেচিছত কৰা হৈছে।
তাতে আমি এডভাৰটাইজমেণ্টতে উল্লেখ কৰি দিছিলোঁ যে কোন কোন শিতানৰ পৰা কিমান মাৰ্কছ আহিব। চ' আপাৰ প্ৰাইমাৰীৰ ক্ষেত্ৰত হায়াৰ ছেকেণ্ডেৰীৰ পৰা 5% মাৰ্ক আহিব हिसाबै बेयाव मोननानै जोबोर माने गोसो गोरबोनिफ्राय बिटिआर सरकारनिसिम साबायखर होदो प्रमोद बर' सानसिम जाहाथे बिथाङा जोंनो लिगेलि एज ए क्वालिफाइड आरो प्लास मार्क बायदिसिनाफोरखौ नायनानै लिगेलि जोंखौ जा थिसनथाइ होदो बेनि थाखाय जों जोबोर साबायखर बावहरदों। आंनि बायदिबा जेबो बेले बेजे गैया। जों एग्जामखौ होबाय होनायनि उनाव बिसोर जोंखौ आरो भेरिफिकेसन लाफिनदो जोंनि अल डकुमेन्ट चेक खालामदो आफ्टार सिलेक्शन बिसोरो जोंखौ जोंनि एज ए काट अफ मार्क वाइज जोंखौ सिलेक्ट खालामदो एज ए लिगेल बाखनायोब्ला जों सरकारखौ जोबोर साबायखर बावगोन जाहाथे फ्रा इनजास्टिस जाथारबाय 65% ओमफ्राय DLED आवबो 71% ओमफ्राय ग्रेजुएशनावबो 69% हा एथ' बुरजा मार्क्स मोननानैबो जों मोनासै बेथ' पियर इनजास्टिसखा लिस्टआव बिदिनो जुदि जों मोजाङै नागिरोब्ला जुदि तदन्त खालामोबा होमबा आरो बिदि माबाखौ मोनबावगोन जोङो जोंनि एगेन्स्टआव बे फ्रा इनजास्टिस जाथारबाय ना जोंना गासिबो क्वालिफिकेशना दंजोबो जोंना गासिबो क्राइटेरियाफोर दंजोबो एडभार्टाइजमेन्टआव जे होदों होमब्लाबो जोंनि नाम मुङा मेरिट लिस्टआव ओंखाराखिसै जोंना जे मेरिट लिस्टआव जोंना सबसे गोजौआवनो दंमोन डकुमेन्ट भेरिफिकेशनावथ' दा जोंनिफ्राय गाहायसिन बहुद गाहायसिन एसे एनै गाहायबा जेबो नङामोन ना बहुद गाहायसिन आंनानो फर एग्जाम्पल एभारेजआ 25 पॉइंट सामथिं आं टेटआव मोनदों 126 आउट अफ 150 ओमफ्राय आंना मा होनो हाई स्कुल HS आवबो मोजांखा मार्क्सआ 65% ओमफ्राय DLED आवबो 71% ओमफ्राय ग्रेजुएशनावबो 69% हा एथ' बुरजा मार्क्स मोननानैबो जों मोनासै बेथ' पियर इनजास्टिसखा दा जोंनो जास्टिसखौ नांगौ जास्टिसखौ जुदि डाइरेक्टलि जोंनो जुदि होआ माबाया BTC गभर्नमेन्टआ BTR गभर्नमेन्टआ दानि BTR गभर्नमेन्टआ लिगेल एक्सन लागोन जोङो आरो जोंनो जास्टिसखौ नांथारगौ दिनैथ' ओरैनो बिसोरो बेसेबां होनदों 900 जन होनो नागिरदों दां 900 बेसेबां 902 जन एपइन्टमेन्ट होदों आरो ना बिसोर होबायबो दिनैहाय एपइन्टमेन्ट माने जायनो मेरिट बेसिसै होआखै बिसोरो मेरिट गोनांफोरा नै बहायसो गासिबो मार्क्सआ नै बिथांनाबो मा होनलाय बिथांनाव 123 LP आव होमबाबो गैया 124 ओमफ्राय बेना गासिबो क्राइटेरिया बेनाबो मिलायजोबो गासिबो 124 मोनदों बियो आरो HS आव किमान 77.8% आरो DLED 81.6 होमबा मेरिट मारै जाखो बेना माने पियर बे माबाखा आरोना बिराद करापसनखा बेनि सायावथ' जोङो दा जोंनो जास्टिस नांगौ जास्टिसनि थाखाय जोङो दा हाइकर्टसिम थांनांसिगोन आरोना दा आरो खायसे मा जोङो नायबाय आरोना जे डकुमेन्ट भेरिफिकेशननि नामानो गैया बेनाबो बे सासे मा नाम मोनलाय नामा मा मोनलाय औ सानैबावसोना जों सानै मोनबाय आरोना लिस्टआव बिदिनो जुदि जों मोजाङै नागिरोब्ला जुदि तदन्त खालामोबा होमबा आरो बिदि माबाखौ मोनबावगोन जोङो